गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ मुलुगनि ब्रैथि दोहोनि सुबुं गौतम आडानिया SBIनिफ्राय 14,000 कौटि रां दाहार बिदों। मुलुगनि दोहोनिसिन सुबुंफोरनि मुं फारिलाइयाव आथिखालाव ब्रैथि जायगाखौ आवग्रिनो हानाय आडानि ग्रुपनि चेयारमेन गौतम आडानिया भारतीय स्टेट बेंकनिफ्राय 14,000 कौटि रां दाहार बिदों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला आडानि ग्रुपआ गुजरातनि मुन्द्रायाव मोनसे गोदान कारखाना गायसननो लादों। बे कारखानाखौ लुफुंनो थाखायनो आथिखालाव बे 14,000 कौटि रांखौ SBIनिफ्राय लन बिदों। नाथाय बे खौरांखौ मोननानै गोबाङानो सोमोनांदों। गावनि खामायनाय धोनजों गौतम आडानिया आथिखालाव आमेरिकानि दोहोनि सुबुं बिल गेट्सखौबो उरावसो दोनलायनो हानाय गौतम आडानिया SBIनिफ्राय एसेबां बुरजा रां दाहार बिनायनि आन्दोआव माबाफोर रहस्य थानो हागौ नामा होननानै गोबांनि गोसोआव सोंलु सिखारदों। बावैसो सिगाङाव जोबोद गोख्रैयै दोहोनि जानो हानाय गौतम आडानिया गासै 115.5 बिलियन आमेरिकान डलार होननानै आर'ज जादोंमोन। मख'नो गोनांदि मुलुगनि 100 दोहोनि सुबुंनि फारिलाइयाव गौतम आडानिया 14थियावसो दंमोन। नाथाय जोबोद गोख्रैनो बाङाय समनि गेजेरावनो ब्रैथि जायगायाव आवग्रिनो हानाया बयखौबो जोबोरैनो गोमोहोदोंमोन। नाथाय दा SBIनिफ्राय 14,000 कौटि रां दाहार बिनाय खौरांखौ खोनानानै बांसिन सोमोनांफिननो गोनां जादों। मानो होनोब्ला बेनि सिगाङाव गोबां कर्परेटफ्रा बेंकनिफ्राय दाहार लायै खामानि मावलांनायाव उननि समाव बेंकनि ऋणखौ सुख'जासे खहा दिन्थिफ्लानानै सोरखारनिफ्राय रेहाय बिनाय एबा होआजासे थानायनि गोबां बिदिन्थिबो दं। जोबोद दुखुनि खौरां, चिरांनि बिजनी अक्सिगुरियाव सारअन्थाइ गावनायजों सासे आइजोनि जिउ खहा जायो आरो गुबुन सानै आइजोआबो जोखोम जादों। जिउ गोमानाय आइजोआ पिंकी कासुआ 30 बोसोरनि आरो जोखोम जानाय गुबुन सानै आइजोआ मीना उराव 20 आरो सन्जिता कासुआ 22 होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला माइ गायनानै न' फारसे थांबाय थानाय समावनो सारअन्थाइ गावनाय जाथाया जायो आरो बे जाथायाव सासे आइजोआ जायगायावनो जिउ गोमायो। लोगोसे सानै आइजोआ गोब्राब जोखोम जाना देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थागिबि हारिफोरनि फारसे खैफोद फैगोन नामा? भारतनि गोदान हादरगिरिया ST जानाय लोगो लोगो आसामाव मोनद' हारिखौ ST थिसननो साखाफारा। रायजो सरकारा फैगौ 25 जुलाइआव फुंनि 10 रिंगायाव दिसपुरनि जनता भवनाव गिबि मन्त्रि कनफारेन्स हलाव आसामनि मोनद' हारिफोरखौ STP खालामनायनि सोमोन्दोआव जुथाइ सावरायगोन। बे सावरायनायनि गेजेरजों थारैनो थाखानाय STफोरा खैफोद फैनो हागौ नामा? बे मोनसे गेदेर सोंलु सिखारदों। बेराम आजार आरो देहानि जेंनाजों भुगिनाय रायजो राजाफोरनि थाखाय गोजोन खौरां। नोंथांमोना देहानि माखासे सानाय सुनाय, हारा रोदा जरा, पेरालाइसिस, साइनास गोबां जेंना दङ नामा? दङब्ला बे समाव नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव आरो गाहाम खौरां। जायफोर बेरामखौ डाक्टार आरो अजाजों मोजां फिथाइ मोनाखै, नोंथांमोना बेवहाय फैना फाहामथाय लानो हागोन। थावनिया जाबाय बर' बाजार बिजनेस चिराङाव। थेरापि खालामग्राया The Art of Living बेंगालरनिफ्राय मोजां आयुर्वेदिक मासाज थेरापि कर्स लाना फैनाय। नोंथांमोना सिगां आंनावनो खौरां लानो हागोन। जुदि गोनांथिथारब्ला आंनि 7086858977 मबाइल नाम्बाराव खौरां ला। गोबां सुबुंफ्रा बेवहाय फैना मोजां फिथाइ मोनगासिनो दङ। मोनसे दुखुनांथाव जाथाय, हरसेनि गेजेरावनो गंनै स्कुटि गारिखौ गंसे न'खरनिफ्रायनो सिखावफ्रा खावनानै लांदों। 22 जुलाइ सानखालि मोनानि समाव गोबारै अखा हानायनि हेफाजाब लाना उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि थानानि बाथाबारि गामिनि बिफा भबेन दैमारि, बिमा बिलाइसिनि फिसाज्ला बिबुंसार दैमारिनि ES-27D9978 नंनि TPS NTO RQ गंसे आरो फुब नावकाटा गामिनि गोमसार बर'नि ES-28D1509 नंनि हन्डा ग्राजियेट रामबे गंनै स्कुटि गारिखौ दुथां सिखावफ्रा गंसे न'खरनिफ्रायनो मोनानि समाव खावनानै लाङो। गोमाजानाय दुखुथिया न'खरा फोरमायहरदों दि सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला 6900382029 आरो 6000348361 जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। 28 जुलाइनि गेजेराव फिननाय होनो हायाब्ला ना फिसिग्रा बिफाननि सा 27 मावफारियाफ्रा साख्रि दानजागोन। आसामनि ना फिसिग्रा बिफान एबा आसाम फिसारि डेभेलपमेन्ट कर्परेसन AFDC आव आयेन बेरेखायै थिसनथाइ होनायनि हेंथायै सांग्रां जादों मन्त्रि परिमल चक्रबर्तीआ। फैगौ 29 जुलाइनि गेजेराव फिननाय होनो हायाब्ला AFDCनि सा 27 मावफारियाफोरनि साख्रि दानजागोन। ना फिसिग्रा बिफाननि मन्त्रि परिमल चक्रबर्तीआ दिनै हाइलाकान्दियाव दावबायनाय समाव बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।